खुलुमबाय लोगोफोर हेपि बैसागुनिसिम अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरबाय। स' जोंहा बैसागु फोरबोखौहाय गामियैनो फालियो आरोना लोगोफोर, बिदिबा नायलांबाय थादो। स' बेखौनो आङो एसेबाबो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों, बिदिबा नायलांबाय थादो आरोना। दा थालिर गाखोनाय खेला जागासिनो दं आरोना, ओमफ्राय दै बोरि खेला जागासिनो दं, बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। एबार आबै माबा सुंथुलि लादो आंनि फारसे दे बिनि सानैजों ada खरा जाबाय Hendak saya, hendak bum cakap. थालिर गाखोनायाव बान्थाखौ मोनबाय नै बिथाङा नैबे गाखोनो हादों आरोना लोगोफोर, दाय गोजाननिसो आं भिडिअ खालामहरदों। नैबे मोनबाय थालिर गामिनिनो सेंग्रा रबिन बर'खौ बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायबाय। रबिना मोनसे बेस्थ दंनो, ओंखायनो कमेडिसन कमेट सुरु होनाय एसे प्राइज लानायखौ 500 नै मालाय प्राइज मोनबाय। दा थालिर बिफां सुरु होनाया थांबाय। दानिया दै बोरि बादायलायनाय, दै बोरि बादायलायनायाव जोंना हिन्जावसाफोर दङ 3। खिस्रि जाबायबाबो जिखुनु जायगायावनो होनसै जों रायजोफोर, नामखौल' बुंसै, आखाइल' दैखोदो। जिखुनु सेथि बान्थायाव दै बोरि बादायलायनायखौ सेथि बान्थाखौ मोनदों सिम्फुल बर'। बान्थाखौ उदां बसुमतारिखौ गथायनो थाखाय खावलायबाय। आखाइ सुदो, आखाइ सुदो, आखाइ सिखारदो। जों माने रायजोफोर, जों समनि आंखालनि थाखाय जों जाफुबाय थानाय समावनो जोङो होनाय जाबाय, गाज्रि दामोन, निमाहा बिबाय। जाफुबाय थानाय समावनो बान्था होनायनि थाखाय जोङो समनि आंखालनि थाखायनो बेबायदि खारफानांगौ जाबाय रायजोफोर। दानिया नैथि बान्था मोनदों रैसुमै बर', नैथि बान्थाखौ मोनदों। नैथि बान्थाखौ हैनो थाखाय आङो नेरसोन बर'खौ खावलायनाय जाबाय। आरो थामथि दै बोरि बादायलायनायाव थामथि बान्थाखौ मोननो हादों फुलमुथि बर'। फुलमुथि बर' बिथांनो बान्थाखौ नैबे मोनबाय आरो थामथिया सावराव बर' बिथांखौ हैनो थाखाय खावलायनो हाबाय। फुलमुथि दिनै माखासे रायजोफोरनि लेहेम आरो रायजोफोरनि अबहेलानि थाखाय माखासे जेनाखि खेला दंमोन, बे खेलाखौ जोङो होफुंजोबनो हायाखिसै। बेनि थाखाय आङो गासै रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिबाय। जोङो फैगोन बोसोराव जाहाथे बेनिफ्राय आरो साबसिन जोङो आरो बांसिन खेलाखौ जोङो जाहाथे होनो हायो, आं बेखौ खावलायबाय। आरो लोगोसे रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय, बयबो जाहाथे जानायखौ नेलायलायनानै खस्थ' खालामलायनानै जाहाथे बयबो जायो, खारन रायजो जाहैबाय बयबो। आरो
गाव गावनि जादों बयबो गोथाव दे जादो बुरजा बुरजा जोङो जानांगोन दे बरि किरखम एसे फालु खालामो फाल खा पुरा हागौमानिखौ संख्रि बानलु लांग्राया नै बेदर लांग्राया नै बेदर बेदर जागोनखाय साफा खालायबाय नामा गुजुनानै बिसोर दाबो मोनथ'वाखै नै माबा मोखांसो होथेला जोब्बाय सिख्लाफ्रानो बुरजा बुरजा जा सिख्लाफोर मोनाखै Saya datang sini, bisa jual lah.